गारबालाय थां गारबा हा ओइ मा होनदों गारबालाय थां होनदों गारबा थाब एवनांगौ बबे जायगायाव गारबाखौ मोनलाबायनांगौ जाखो नोंलाय आंनिफ्रायलाय फाग्ला बिदि नङालै बख' गारबा होनदों गारबा नङाबा बे कास्टमारफोरजों बुजानो नोङो रायजानो बुसोना दा आंनि गारबाखौ होनायनि मा होयिनि मा बुलाबायनांगौ नोंखो हालालै आङो आरो डिस्टार्ब दा खालाम उन्दुनायफ्राव नै बेखौ बुङो गारबा बबे जायगानि भाषालै बियो मा बबे जायगानि भाषा बिलाय बर' जानानै बर' मिथियाबा मा बिलाय बाबु अबेनि नोंलाय माला फैया हा मा फैया माब्ला बेसे गोबावसो नोंनाव थाफैनाया क'क्राझाराव हा सोर दंग्रोयो सर्ट जानो नाङालै नोङो है मा सर्ट बुंबाय थादोलै बियो गारबाखौ थां होनानै बिमा बिफानि हाथासुनि मोनजाहोगोन नालै हाबाब मारै हाथासुनि मोनजानांगौ जाखोब्रा मा एसे रागलि बिलाय नोंनि बासो जादों नामा बावहाय मा जायाखै अबे खोरस्लिखौ बानाय नुखोनोलाय आरे नों बर'ना कसारि ओइ बैथाला बबाव नुफेरखो नोङो